खुलुमबाय लोगोफोर। दासान्दि फेसबुकआव बै मा नाम मोनलाय, सुसमिता बसुमतारि ना मा नाम लोगोफोर, खालि बिनिल' दावराव ना लोगोफोर। दासान्दि बुंबाबो जाया, बुङाबाबो जाया। सोरबाया सोंखारिबाय, सोरबाया मोजांबो बुजायबाय। लाग्राया लाखायो, लायैया लाखाया होननायनि जानोसै लोगोफोर। बेखौनो लानानै आंबो बयबो बुंबायबा आंबो फंनैसो बुंनोसै लोगोफोर। भुलफोर जायोबा निमाहा होदो लोगोफोर। आंनि बुंनाया जायोना जाया नायलांदो जोबजासे। नायलांनानै जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक, कमेन्ट, सेयार खालामना हो लोगोफोर। आंनि बुंनाया जुदि मिलायोबा। बेनो जाहैबाय लोगोफोर, बेल' नङा ना, बारे बारे बोसोरावनो बोसोरफा साफा बेबायदि मार्डार, गावनि रुमाव सुइसाइड जानानै थानाय बेबायदि जाफ्लेबाय थायोना लोगोफोर। थेवब्लाबो जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा गिनो रोङा। जाय गियैया गियैखासै, जाय गिग्राया गिग्राखासै ना मा होनो लोगोफोर? जेसेनो बुङो एसेनो रासिनसो जायो। दालाय माथो न'खर गारनानै खारनाय, गथ' सासे गोनां, सानै गोनाङा गारनानै खारनाया इसिबां बुङो मबाइलाव, बयबो सोंखारियो, बयबो रायो। बेनो बे थिग बेबो बेबायदिनो जागोन ना लोगोफोर। जेसेबां बुङो इसेबां बेनो बे। एक्सुवेलि बुंनो थाङोबा एसे सांग्रां जानाया मोजांसै आरो लोगोफोर। जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा एसे सांग्रां जानाया मोजां। मानो होनोबा गुबुन जाथिया जोंखौ मालाबाबो थैजासिम संसार जानो थाखाय रावबो लाखाया। लाबाबो बे धोन सम्फथिनि थाखायनो सानसे बेलासे आरो होखार हरफिनखायो। जोंसो नुवा, जायहा गुबुन हारिजों हाबा जाहैदों बिसोरसो मिन्थियो माबायदि अयथासार खालामजायो, माबायदि नासयजायो। जाय नुवा बेलाय अबाव मिन्थिनो ना लोगोफोर? बेखायनो आंनि साननाय मथेबा गुबुन जाथिनि हौवाफोरजों लिंक थायैआनो मोजां आंनि मथेबा। लिंक थानायमानि गावखौनो गाव लाइफखौ धंस' खालामना लानाय एबा गाव गावनि बेसेन गोसा जिउखौनो फोजोबनानै लानाय सानो आरोखि आङो लोगोफोर। आंनि साननाय मथे, आंनि साननाया बिदिसो लोगोफोर। मानो होनोबा जोंनि बर'आनो खय एकथा गाज्रि सभाब ओंखारबाय आरो बे गुबुन हारिनि मानसिफ्रा मालाथो सभाबा मोजां जाफेरनो हानो? आरो जोंनि बर'खौल' खोनायो गुबुन हारिजों खारफालांनाय, गुबुन हारिजों हाबा जानाय, बोसोरबा बोसोरब्रैनि उनाव गारनानै फैफिननांनाय, गथ' सासे लानानै फैनांनाय अनेखखौनो नुबोबायना लोगोफोर। थेवब्लाबो जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा गिनोबो रोङा, लाजिनोबो रोङा, बुजिनोबो रोङा। मा जानो बिदिजोंलाय? बुंबाबो बुंरायराय, सोंखारिबा सोंखारिराय, माने जेबो माबा गैया आरोखि ना मा होनो लोगोफोर? दानो सोरखौबा माबा बुंलायगोन, उल्थासो जावहरगोन कमेन्टआव। बेखायनो बुजायबाबो लाया, बुजायाबाबो लाया होननायसो जाबाय लोगोफोर। गिदिर गोलाव जानो, गिदिर गोलाव रोंहैग्राफ्राबो खय एकथा मानसिफोरनि साननाया गिदिर जाहैयो। बिनि थाखायनो बेफोरबायदि लेना देनाखौ थायो आरो लेना देना लानाय माने गावखौनो गाव लाइफ धंस' खालामना लानाय जायो। नंगौना नङा लोगोफोर? आरो मोनसे खोथाया जाहैबाय, सोरबाया थाखा फैसानि थाखाय गोजावो, सोरबाया बिसिनि गोदै रावाव गोजावो। जेरै गोजावो एरै फोजावहरजायो आंनि साननाय मथेबा लोगोफोर। बिसिनि थाखा फैसाखौ लब जानानै थाङो, बिसिनि गोदै रावाव गोजावो, खिन्थु गेजेर ससेनिफ्राय गोदाव सोराव जानानै फैफिननाङो। बेनि थाखायनो आं सानो जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोर। खौ माने बेफोरबायदि बिसिनि गोदै रावआव बिसिनि थाखा फैसानि दैयाव गोजावफायालासेनो गावखौनो गाव सांग्रां थानाया मोजां आंनि मथेबा। मानो होनोबा मालाबाबो गुबुन जाथिया जोंनि बर'जों मालाबाबो गोरोबनानै थानो हाखाया, गोरोबखाया। साननानै नाय नों लोगोफोर, जानायनिफ्राय लोंनायनिफ्रायनो मोनसेबो गोरोबा। बिसोरनि जानाय लोंनाय, संनाय खावनाय, मावनाय दांनाय मोनसेबो गोरोबा। ओरैनो सादारन अंख' खालामनानै नायबाबो नों नुखायो लोगोफोर। मानो होनोबा बिसोरो माइरंखौ मार गारनानैसो संनानै जाखायो बा माइरं रुनायसो जाखायो। जोंहा जायो बर'फ्रा आलुवा नङाबानो जों जानोनो हाया। होमब्ला बे ओंखामनिफ्राय रुजुनानै नायोबानो जों नुखायो, माने गुबुन हारिया मालाबाबो जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय मावनायनिफ्राय दांनायनिफ्राय मालाबाबो गोरोबनो हाया आंनि नुहुरनायाव। बेनि थाखायनो आं मोजांसो बुङो लोगोफोर, माने बेफोरबायदि बिसिनि थाखा फैसानि दैयाव, बिसिनि गोदै रावआव, बिसिनि अननायाव, बिसिनि लोगो जानायाव मालाबाबो गोजावनो नाङा लोगोफोर। गोजावोब्लानो नोंसोरखौ फोजावलांनो गोरलै जायो। बिसिनि गोदै रावआव गोजावबाय माने गाव गावनि लाइफखौ फोजावना लाबाय। आंनि साननाय मथेबा बिदिसो लोगोफोर, ना मा होनो लोगोफोर? भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, सेयार खालामना हो। बेखिनियानो, आं गोलावबो बुंनो रोङा। आरो जुदि आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा हो लोगोफोर। बेखिनियानो, बाय।